आयो लोगोफोर नै दिनैहाय जोंना कनफारेन्सआव फैनाया उन्दुनांगौआ माबायदि जाखो जाफबसिगोनसो गोजौआवबो नायदो नै ओरैहाय लागावबो उन्दुनांसिगोन नै जेबो गैया उफाय गैया बाहाय उन्दुनांसिगोन नै बेगफ्रा नै ओरै ग्रोनबान नायलांबाय थानो हागोन लोगोफोर नै बेयाव उन्दुलाबायनोसै आरोना नै जायगा लाजोबखाबाय जि बनानै दोनजोबखाबाय फारि फारिनो उन्दुनोल' नांसै जाफबसिगोनसो ओंखामा जाखांबाय मोनानि दाना उन्दुनायनि लाहार फाहार खालामनाय जाबाय नायलांबाय थानो हागोन लोगोफोर जाखांबाय नै दोफ्राबो होलां होथां ओंखाम जाखांनानै माबायदि जाखो नै बिसिनासो मोजां जाबाय नै मालाय उन्दुग्राया माबायदि मोजां होदलाजोब्बाय नै गोजौआवबो निहोर इसिद सिरियो नालाय नै जोंनाथ' जेबो गैयालै जेबो गैया दा आदा जोंना हाराव हाथाव बिदिनो हरसे उन्दुनांसिगोन नै हरथाम मानि उन्दुनांगौआ खम जालायसिगोन बाहाय बेलायथो नै